खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मख'नांगोन दि एबा नोंथांमोना मिन्थिगौ दि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय लोगोसे बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव बे 5 बोसोराव 2,50,000निबो बांसिन बिटिआरनि सुबुंफोरनो एबा नखरफोरनो हानि पाट्टा होनाय खौरांखौ नोंथांमोना गले गले मोनखाबाय थादों। नाथाय बेनि सायावनो अजद दैखांदों एमएलए चरन बर' बिथाङा हा पाट्टा होनायनि सायाव अजद दैखांदों बिपिएफनि एमएलए चरन बर' बिथाङा। थारैनो बिथाङा मा अजद दैखांदों बेखौ मोनफ्रोमखौबो नोंथांमोननो मोनफा मोनफा फोरमायलांगोन। जे चरन बर' बिथाङा जा आथिखालनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जा मिशन बैसोमुथि थामहिनबा बैसोमुथि मावथांखिनि गेजेरजों 2,50,000निबो बांसिन नखरफोरनो हा पाट्टा होनायाव गोबां घोटाला खालामदों होनना बुंदों, गोबां रां जाख्ल'दों होनना बुंदों। गोबां सुबुंफोरा एबा गोबां सोद्रोमाफोरा बे हा पाट्टा होनायनि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों बिपिएफनि एमएलए चरन बर' बिथाङा। थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखारोदि चरन बर' एमएलए चरन बर' बिपिएफनि एमएलए चरन बर' बिथाङा अजद दैखांनाय बायदि सोर सुबुङा एबा सोर हा पाट्टा होनायनि मुङाव रां जाख्ल'दों? अफिसारफोरा ना आथिखालनि बिटिआर एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा? बे मोनसे गिदिर सोंथि। थारैनो बे समाव नोंथांमोना जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। हा पाट्टा होनायाव नोंथांमोना थारैनो रांखावरि होनांगौ जादों नामा एबा सोरनोबा घुस होनानैसो हानि पाट्टाखौ मोननो हादों नामा? थामहिनबा नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्राय थांनाय 4-5 बोसोरनि गेजेराव एबा 4-5 बोसोराव बिटिआरनि एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्रायबो गोबां हानि पाट्टाखौ नोंथांमोना मोननो हादों। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोननि आखाइनिफ्रायबो गोबां मानि हानि पाट्टा होनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों एबा गोबां रायजो राजाफोरा 2 लाखनिबो बांसिन रायजो राजाफोरा बिथांमोननि आखाइनिफ्रायनो हानि पाट्टाखौ मोननो हादों। बे हानि पाट्टा मोननो हानायाव थारैनो बिपिएफनि एमएलए चरन बर' माजबाद ओनसोलनि बिपिएफनि एमएलए चरन बर' बिथाङा अजद दैखांनाय बायदि थारैनो जाय बिथांमोना रनजित बसुमतारी बिथांमोननि आखाइनिफ्राय हा पाट्टा मोनदों, जाय बिथांमोना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोननि आखाइनिफ्राय हानि पाट्टा मोनदों, जाय बिथांमोना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांमोननि आखाइनिफ्राय हा पाट्टा मोनदों, बिथांमोना थारैनो बिथांमोननो रां होनानैसो पाट्टा मोनमारदोंना? बेयो मोनसे गिदिर सोंथि। नोंथांमोना एबा जाय बिथांमोना बिथांमोननि आखाइनिफ्राय हानि पाट्टा मोननो हादों बिथांमोना जोंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर जे बिथांमोना थारैनो रां लानानैसो हानि पाट्टा होदों नामा? आरो बेजों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि सायाव गोबां मानि अजद दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों चरन बर' बिथांखौ। बिथाङा फोरमायदों थांनाय 5 बोसोराव मोनसेबो बाला अन्थाइ गाराखै एबा दोंसेबो लामा बानायाखै। जाखिनि बानायनाय दं एबा जाखिनि बानायदों बेफोरखौ मोनफ्रोमबो थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि खुंथायनि समावनो बानायखानाय होननानै बिथां चरन बर' बिथाङा अजद दैखांदों आथिखालनि इउपिपिएल सरकारखौ। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांमोननि हा पाट्टा होनायनि सायाव माबायदि अजद दैखांदों, रां जाख्ल'नायनि अजद दैखांनायनि सायाव बिथांनि बे आबुं बाथ्राखौ जों नोंथांमोननो दिन्थिना लानि। बहुत दुर्नीति হৈছে। তেখেতসকলে এটা মাটি এলটমেণ্টৰ নামত ফাইল ৱাইজত তেখেতসকলে পইচা তোলে, এইটো অভিযোগ পৰা আহিছে। আৰু এইটো বহুতে মানে ইয়াৰ কাৰণে ভুক্তভোগী হৈছে। কোনোবাই কৈ লৈছে, কোনোবাই কৈ লোৱা নাই। মাটি হওক কিবাকে কাগজ হ'লে হ'ল বুলি বহুতে নকোৱাকেও আছে। কিন্তু এই কথাটো একেবাৰে সঁচা। মাটি কিমান দিব পাৰিছে আমাৰতো সন্দেহ হয়, তেখেতসকলে মাটি দিব পৰা নাই। এটা এলটমেণ্ট দিয়াৰ পিছত যথেষ্ট প্ৰচেছ থাকে, কিন্তু এলটমেণ্টৰ নামতে বহুত মানুহে মানে পইচা মানে লুণ্ঠনৰ বলি হ'ব লগা হৈছে।